हालेलुया इसोरा बाख्नायजाथों गिबिसिनथाराव आङो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नागिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि दिनै इसोरा नोंथां आरो आंजों मा रायज्लायनो नागिरदों जोङो नायनि फिलिपियारिनि चैप्टार 4 verse 5 बेयाव बुंदों नोंसोरो बयनिबो सिगाङाव गुरै आखल दिन्थिदो फोरबुआ गोख्रैनो फैसिगौ जिसुनि मुङै आमेन बेसेबां मोजां इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय मा दिनै नोंथाङा दासिमबो मानसिफोरनि सिगाङाव गुरै आखल दिन्थिनो रोङाखै नामा फै दिनैनिफ्राय नोंथाङा दिन्थिदो मानोना दिनै इसोरा बियो नोंथां आरो आंखौ बेसेबां बियो जोंखौ अनबाय आरो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फोरबुआ गोख्रैनो फैसिगौ फै दिनै नोंथाङा रेडि जानानै थादो बिसास खालामदो नोंथारगौनि इसोरा नोंथांखौ हेफाजाब खालामगोन आरो आङो बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन बे समसिम बाय बाय।